Hey guys, welcome back to my YouTube channel. नोंथांमोनखौ आं चेनेलाव गासैखौबो बरायनाय थाबाय आं नै दिनै सासे फेमास बेस्ट इउटुबार बिथांखौ लोगो हमनो थांनो नागिरदों आं दायो नोंसोरनो खिन्थाथ'नो सानाखै आं दा लोगो मोनबाथाय आं देखायगोन लोगोफोर नोंसोरनो स' नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेड बा नायलांदो भिडिअखौ जोबजासिम स्टार्ट खालामसै आं भिडिअखौ नै दैखौ बारनो हागोन ना हायाथाय बिराद मोजांलै बा हाय लोगोफोर आं दा नै सामथाय आदाखौ गांसे आर'नाइजों बरायनोसै लोगोफोर आर'नाइजों लालायबाय थेंक इउ सिस्टार थेंक इउ दै थेंक इउ सापर्ट खालाम बेखौबो सिस्टारखौबो नै आं सिस्टारनि ब्लगाव वाव थेंक इउ दै सिस्टार रावबो लोगोफोर फैफानाय जायाखै ओंखायनो सानैल' ओमफ्राय थांफिनसै मोनाबिलिबो बारा थाजाया गोबाव जोङो दायो थांफिनसिगोन लोगोफोर ओमफ्राय मोनासिगोनबो आं थांफिननांगोन ना गोजान नालाय आं दा गगामुगावसो दंफैयो जोङो NSPCआव दसे बेरायनो लाबोदोंमोन आंखौ आदा सामथाया फैनाया लेटआनो जाखादों ना लेट जाखादों आङो ओजोंहाय आरो क्लासाव थांदोंमोन नालाय आङो दसे बिदिनो माने लेट जाबोबाय आंबो गोजान लामा नालाय गगामुगावसो फैदों नालाय आं सिमोनसापरिनिफ्राय ओमफ्राय दायो जोङो थांफिनसिगोन आंखौ दसे ओरैनो माने जायगा नायथिंनो लाबोदों आरो बेफोरावनो लाबोबा ना बै मोनसे पिकनिक स्पट बेयाव जानुवारिफोराव बिराद पिकनिक जाहैगोन आरोना बे लावखार ओंखाम जागोन बेयाव मोजां लकेसन नालाय फैफिनगोन दे जोंबो आदा सामथाया आंखौ NSPCआव एसे बेरायहोनो लाबोबावबाय लोगोफोर आंबो बेफोर मेन जायगाखौ नुजोबाखै लोगोफोर दिनैसो नुजोबसिगोन
लोगोफोर वाव बरिया बेहायनो लोगोफोर एनएसपिसिया दिनैसो बेसिम लास्ट नुफैजोबदों आङो जोबोद गोजोननाय मोन्दों नुफैनानै मोनसे बिराद गिदिर बान्दो बियो लोगोफोर इलेक्ट्रिसिटि प्रजेक्ट बै लाइट फिसा फिसा नुहुरनायाव खामानि सोलिगासिनो दं लोगोफोर सानफ्रामबो खामानि सोलिबाय थायो बेयाव नाइट डिउटि डे डिउटि कन्टिनिउ खामानि सोलिबाय थायो बेयाव बे जायगायाव बेरायनो मोननानै जोबोद गोजोननाय मोन्दों थेंक इउ आदा सामथाइनिसिम साबायखर बावबाय आंखौ बेसिम जायगा दिन्थिनो लाबोनायनि थाखाय